खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव मेहेनेसर बसुमतारी थामहिनबा BKWS नि बिथां गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां मेहेनेसर बसुमतारीया गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे BKWS आव रायजो जानाय जे बर'फोर बे बर'फोरनि थाखाय नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै होननानै बिथाङा सिमान जादों। बिथां BKWS नि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां मेहेनेसर बसुमतारीया सिमान जादों जे बे समाव नांगौ बायदि जे BTR नि बाहेराव थानाय जे बर'फोरनि जे समस्या बिथांमोननि जेंना बे जेंनाखौ मावफुंनो थाखाय बे समाव हायाखै होननानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव नांगौ बायदि थामहिनबा BTR गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि 3.1 दफा बायदियै BTR नि बायजोआव थानाय जे बर'फोर बे बर'फोरनि गामिफोरखौ थिसननाय बा सोसननाय आरो बेनि अनगायैबो बे समाव बियाब दानाय आरो बिसायख'थि खुंनाय बे बिसायख'थि खुंनाया दासिमबो जाफुङाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मेहेनेसर बसुमतारी आरो बिथाङा बुंथिदों जे नांगौ बायदि रांखान्थि थामहिनबा रां बावजा जों मोननो हायाखै। नांगौ बायदि बे समाव बे ओनसोलनि संकसनिफ्राय सदियासिम जे बर'फोर थानाय बे बर'फोरखौ खुंथायाव बा खुंनो थाखाय नांगौ बायदि जाखिनि रांखान्थि नांगौ बे रांखान्थिखौ आसाम सोरखारनिफ्राय मोननो हायाखै। बोसोराव 14 कौटि रां मोननो हायो, नाथाय बे 14 कौटिया बेसेबांबा गुवार जायगा जेरै संकसनिफ्राय सदियासिम बे थानाय जे बर'फोरखौ नायनाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मेहेनेसर बसुमतारी आरो बेनि अनगायै बिथाङा बुंथिदों जे आथिखालाव दासिमबो BKWS जिहते जाफुंबाय, नाथाय बेनि गामि सोसननाय आरो बियाब दानाय आरो बिसायख'थि खुंनाय बे खुंनाया दासिमबो जाफुंसाराखै होननानै बाथ्रा बुंथिदों। जायनि थाखायनो बे समाव रांखान्थियारि बिथिंजों लोरबां जादों आरो रायजो राजाफोरनि जे लुबैनाय बायदियै बे समाव सोरखार सालायनो हायाखै थामहिनबा बे समाव खुंनो हायाखै होननानै बिथां मेहेनेसर बसुमतारीया रोखा रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बे समाव बिथाङा बुंथिबावदों जि जानो गोनां 11थि खौसेथि बर' सुबुं आफादनि जे बोसोरसालिया जुथुमा बे बोसोरसालिया जुथुमानि सिगांनो बिथांमोना बा बिथांमोननियाव मोनसे मोजां खौरां फैनो हागौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मेहेनेसर बसुमतारीया। बिथाङा बुंथिदों जे बे समाव गामिनि जे सिमा थामहिनबा बे समाव गामिया थि रोखोमै जायाखै माबे गामिफोरा बे समाव BKWS आव थागोन आरो बबे काउन्सिलाव गुबुन काउन्सिलफोर दं आसामाव थानाय गुबुन काउन्सिलफोर बे काउन्सिलफोराव बिथांमोना थागोन। दा बेनि गामिखौ थि खालामनाय जागोनखौ बिथाङा मिजिंथिदों। मानोना बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो हाबाफारियाव बाहागो लायोबा बिथाङा जानो हागौ जे बेफोर गामिफोरखौ बै सानखालि बिथाङा फोसावनो थाखाय बा फोसावनायखौ जों मोननो हागोन होननानै बिथाङा बुंथिदों आरो बे समाव बै सानानो जोंनि थाखाय जारिमिनारि सान जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मेहेनेसर बसुमतारीया। थारैनो बे समाव रायखांनांगोन जे BTR गोजोन गोरोबथाया आबुं 5 बोसोर जानायनि लामायाव आरो बे समाव जे BKWS दानानै होफुंनाय बेयो दासिमबो जे जाफुंसाराखै बेनि सायाव बिथां मेहेनेसर बसुमतारीया बे समाव दुखु मोनदों आरो बेखौ लानानै बिथाङा बुंथिदों नांगौ बायदि BKWS आव थानाय बर'फोरनि जे बिथांमोननि जेंना बे जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय बा सुस्रांनो थाखाय थांनायाव रांखान्थिनि जोबोदनो जेंना गोलैदों होननानै रोखा बाथ्रा बुंनाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। दिनैहाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो जनाय न'खरा खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै बोसोरसालिया जि जुथुम्मा बावहाय फैनानै आंथ' गोजोननाय मोनफैदों। बावहाय गुबैयैहाय बर' हारिनि जोंनि जि मोनसे थांखि थाखायखौ बिथा खालामनानै जों खामानि मावबोदों आद्रा जाजोबनानै दङ। बुंनो थाङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों जि खामानिफोरखौ मावबोदों बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायनि गेजेरजों बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि बिथांखि बेफोरखौनो बिथा खालामनानै जोङो जि खामानिखौ मावदों बे दाबो जाजोबाखै आरो सम लाबावगोन जुजिबावनांगोन खौसेयैनो बेनि गोनांथिखौ जों मोनदाङो आरो आं दिनै बेखौ बुंनो लुबैगोन जे जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि जों मोनसे बिटिआर गोरोबथाखौ खालामदोंमोन।
बावहाय द्राय बर' फरायसा आफादा सिगाङाव थाना दैदेनदोंमोन NDPनि मोनब्रै हान्जा दङमोन लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै जि मोनसे गोरोबथाखौ जोङो भारत सरकार आसाम सरकारजों जुथाय खालामनानै फैदोंमोन बिनि माखासे दफाफोर मावफुंनाय जादोंब्लाबो माखासे गोनां दफा दंबावो जाय दफाफ्रा दा मावफुंजायाखै ओंखायनो जोंनाबो बर' कसारि मोनसे गावारि खुंथाया BTCनि बायजोआव थानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनि थाखाय जों जाय मोनसे बर' कसारि मोनसे गावारि खुंथायखौ जों मोन्दों जोंनो सरकार दाना होदों मोनसे इन्ट्रिम मोनसे खुंथाय मोनसे जोंनो होदों बेयो दाबो आबुं महर मोनाखै मानोना गामिखौ दाबो सरकारा फोसावनो हायाखै ओंखायनो बिजाब दानो हायाखै ओंखायनो जों बिसायख'थिबो गेलेनो हायाखै जायनि जाहोनाव जोङो जि रां बावजा मोननांगौ बे रां बावजाखौ जों आबुङै मोना फारसेथिं जोङो 14 कौटि रां मोनो बे 14 कौटि रांजोंहाय जोङो सनकसनिफ्राय सदियासिम बुंनो माने धुबुरीनिफ्राय सदियासिम आरो बराक सेरफां बावहाय रियां जोंनि बिदा फंबायफोर दङ बावहाय मोनथाम जिल्ला दङ करिमगन्ज काछार आरो हाइलाकान्दि बेनि रियांफोरखौबो जों नायफानांगौ जायो दा ओंखायनो रायजो राजाया लुबैनाय बायदि आइ आफाया लुबैनाय बायदि बा जोंनि लुबैनाय बायदि जों बर' रायजो राजा लुबैनाय बायदि खामानि मावनो रां एसे मोननायनि थाखाय ओंखायनो जोंनि मावनांगौ खामानिया बे थाबाय आरो जोङो सानदोङो जोंनि फैगौ 7, 8, 9 जानुवारि 2025 मायथाइयाव कामरुप जिल्लानि रङिया जि मोनसे ओनसोल जाजिखना कमलपुर कनस्टिटुवेन्सिनि सिङावहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि 17 बोसोरसालि जथुम्मा जागोन दा बेनि सिगां बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि गामि फोसावनायखौ सरकारनिफ्राय जों लुबैदों आरो जों रादाब होगासिनो दं सावरायगासिनो दङ आरो बेखौ जाफुंहोथारनो होननानै जों सानदोङो दा जोङो सरकारजों थाबैनो आरोबाव रादाब लालायबावगोन आरो जों खावलायबावगोन नङाबा जोङो रायजो राजानो गोदान मा रादाब होनो जोंनि बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि दावगानायनि जेबो रादाबखौ जों होनो हानाय नङा दा माखासे जेंनाफोर दङब्लाबो सरकारा मोनसे समाव जोंनो बुंदोंमोन जे जाय जायगाफ्रा जाय ओनसोलफ्रा जेंना गैला बे जेंना गैयै बर' गामिफोरखौ जोङो दा माखासे जेंनाफोर दङब्लाबो सरकारा मोनसे समाव जोंनो बुंदोंमोन जे जाय जायगाफ्रा जाय ओनसोलफ्रा जेंना गैला बे जेंना गैयै बर' गामिफोरखौ जोङो खोन्दो हिसाबै माने फेस वाइसआव जोङो नटिफिकेसनखौ होलांसै होननानै बुंदों आरो बुंनाय बाथ्रा दं ओंखायनो जोंबो लुबैगोन जेराव जेंना गैयैफोर दंसै जेरै मिसिं अट'नमास काउन्सिल जेंना गैला सनवाल अट'नमास काउन्सिल जा जेंना गैला दिउरि अट'नमास काउन्सिल जा जेंना गैया ओजोंहाय धुबुरी फारसेथिंहाय बरपेटा नलबारि कामरुप गुवाहाटी आरो फारसेथिंजाय जोंहा ओजोंहाय गलाघाट आरो लखिमपुर धेमाजि शिबसागर डिब्रुगड़ बे जायगाफ्रा जोंहा जेंना गैया बेफोरनि माबाखौ जोङो दा फेस वाइसआव होयोब्लाबो जोंहा मोजां जायो आरो होहोनो थाखाय बा होजानायखौ जों लुबैदों आरो जोङो बेनि थाखाय नांथाबगासिनो दङ आरो खामानि मावगासिनो काउन्सिलनि जे आबुं जानांगौ बोसोरसेला जुथुमायाव माबाफोर मोनसे मोजां मेसेज फैगोन होननानै आसा खालामदों जों मिजिं लादों बावहाय मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हेमन्त बिश्वआ थांनो गावनो बाथ्रा होदों रुक्ट'आव गाहाय आलासि महरै थांगोन आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनिनो मन्थ्रि ट्राइबेल एफेयार्सनि जोंनि मन्थ्रि बिथां डक्टर अनुज पेगुआबो बेवहाय बाहागो लागोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्व दैमारि बिथाङाबो बाहागो लागोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन राय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङाबो बाहागो लागोन आरो बर'नि गुबुन गुबुन रायजो आरो हादोरनिबो बाहाय बाहागो लाफैनाय बाथ्रा दं जेरै नेपाल बांलादेश आरो त्रिपुरा मेघालय अरुणाचल वेस्ट बेंगल बेफोरनि थान्दैफ्राबो बाहागो लानायनि बाथ्रा दङ आरो लोगोसे आसामाव रायजो जानाय जोंनि बर'नि माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर जेरै दहाय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि आब' दिपालि नार्जारि बेवहाय बाहागो लागोन आरो लोगोसे बेवहाय बाहागो लागोन बेंगलि जुब साथ्र फेडारेसननि आफादगिरि दीपक दे बिथाङाबो बाहागो लागोन भजपुरि जाथि परिषदनि आफादगिरि बिथां कैलाश कुमार गुप्ताबो बाहागो लागोन आरो TMBKनि आफादगिरि तिलक दले बिथांमोनहाबो बेवहाय बाहागो लागोन जों मिजिं थिदों बावहाय जोंहा रायजो राजानो मोनसे मोजां रादाब होनो हागोन होननानै जों मिजिं थिदों